खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दिनै 26 जानुवारि सुबुंखान्थि सान एबा रिपाब्लिक डे सुबुंखान्थि साननि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय बेजों लोगोसेनो दिनै गोथार बाथौ सान बाथौ सिबियारिफोरा मागो दाननि नैथि मंगलबारखौ गोथार बाथौ सान महरै सिगांनि समनिफ्रायनो फालिबोदों दिनैबो बुहुमनि गासैबो बाथौ धोरोमारिफोरा गोथार बाथौ सानखौ दाब दाब जायगायाव फालिनो लानायखौ नुनो मोन्दों साननैसो सिगां गोबां ससियेल मिडिया आरो खौरां बिजोंफोराव फोसावजादोंमोन दि 5 रां 10 रां आरो 100 रांनि गोजाम बिलाइफोरखौ आरबिआइआ बन्द खालामसिगोन आरो 2021 मायथाइनि मार्च दाननिफ्राय बेफोर रांनि बिलाइआ हाथायाव सोलिनाय नंला होननानै दा रिजार्भ बैंक अफ इन्डिया आरबिआइआ बेनि सायाव क्लेरिफिकेशन होदों आरबिआइआ गावसोरनि अफिसियेल टुइटार एकाउन्टनि गेजेरजों बुंथिदों दि ससियेल मिडियाफोराव फोसावजानाय 5 रां 10 रां आरो 100 रांनि गोजाम बिलाइआ सोलिनाय नङा होननाय रावा नंखाय आरो आरबिआइआ बेबायदि रांखौ बन्द खालामनायनि जेबो थांखि गैया आरो बेफोर राङा हाथायाव सोलिबाय थागोन आसामनि बारग' गिबि मन्थ्रि तरुण गगৈ बिथांनो रुंसारि जानायनि उनाव पद्म भूषण बान्था होनो थाखाय फोसावबाय बिथांजों लोगोसे बर'नि गेदेमा लिरगिरि मंगल सिं हाज'वारि बिथांनोबो पद्मश्री बान्थाखौ होनो थाखाय फोसावबाय आसामनि गासै 9 गेदेमा सुबुंफोरनो पद्म बान्थाखौ फोसावनाय जादों मख'जाथावदि बोसोरफ्रोमबो मार्च एप्रिल दानाव होनाय जायोमोन पद्म बान्थाखौ बे बोसोराव गासै 119 नो बे बान्थाखौ होनाय जागोन फोसावनाय बायदिब्ला 7 सुबुंनो पद्म विभूषण 11 पद्म भूषण आरो 102 नो पद्मश्री बान्थाखौ होनाय जागोन बे बोसोरनि बान्था मोनगिरिनि गेजेराव 29 आइजो होननानै मिथिनो मोननाय जादों रुंसारि गिबि मन्थ्रि तरुण गगৈ बिथांनो पद्म भूषण बान्था होनायजों लोगोसे लक्ष्मी बरुवा विजया चक्रवर्ती गपिराम बरग'हाइ बुराफुकन मंगल सिं हाज'वारि दुलाल मंकी बिरवाला राभा रमेन शर्मा आरो इमरान शाहनो पद्मश्री बान्था होनाय जागोन बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय लोखि बाजार गेलेग्रा फोथाराव जानाय बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 16थि बोसोरसालिया जथुम्माया मैया जोबनानै थांबाय मैयानि बे सानाव बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथां आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बाहागो लादोंमोन बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि सिनस्रि दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों थायोब्ला बर' हारिया जेबो गिनो गोनां गैया मोनसे हारियाव गोबां रोखोमनि सुबुंफोर थायो बेखौ फोसाबनायानो एबसुनि खामानि बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथा सान फालिनाय 24 जानुवारियाव बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारि बिथां नुजाफैयैखौ लानानै खौरांगिरिनि सोंनायाव बिथां प्रमद बर'आ बुंथिदों दि रन्जन दैमारि बिथाङा जेलाव थानायनि थाखायनो नुजाफैनो हायाखै आरो बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनो थाखाय नखर मन्थ्रि भारत सरकार आरो आसाम सरकारखौ नारसिनगासिनो दङ खोमसि फोथायनायनि थाखाय बिमा आरो बिफाया गावसोरनि असे फिसाजो सानैखौ बुथारदों बे जाथाया अन्ध्र प्रदेशनि चित्तूर जिल्लायाव जादों जाथायनि सायाव पुलिसआ बुंथिनाय बायदिब्ला ओनसोलनि मानसिफोरा न'नि सिङाव दावराव दावसि होख्रावनायनि सोदोब खोनानानै पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसआ हरनि समाव फैनानै नायफैनायाव सानै हिन्जावसाफोरखौ थैनाय नुफैदों पुलिसआ नुनाय बायदिब्ला हिन्जावसा सानैया गोजा सारि गानदोंमोन आरो खाथियाव फुजा होनायनि सिन नुनो मोन्दोंमोन हिन्जावसा सानैखौ बुथारनायनि दायाव पुलिसआ दा बिमा आरो बिफा सानैखौ हमबाय पुलिसनि सोंनाय फिननाय लानायाव दायनिगिरि बिमा आरो बिफाया बुंथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा इसोरनिफ्राय बिथोन मोन्दोंमोन दि सानै फिसाजोखौ फुजा होनानै बुथारोब्ला खोलि जुगा जोबगोन आरो अखानायैनिफ्राय सैथो जुगा फैफिनगोन आरो बे सानखालिनो फिसाजो सानैयाबो जिउ मोनफिनगोन बेबायदि खोमसि फोथायनाय लानानैनो बिसोरो गावसोरनि सानै फिसाजोखौ खर'आव बेलसाजों बुनानै बुथारदोंमोन मख'नो गोनांदि दायनिगिरि बिमा आरो बिफाया सानैबो गोजौ थाखोनि रोंगौथि गोनांमोन बिफा बोलेरो पुरुषोत्तम नायडुआ सासे केमेस्ट्रिनि प्रफेसारमोन आरो गंसे गभर्नमेन्ट गार्लस डिग्री कलेजनि भाइस प्रिन्सिपालमोन बिमा पद्माजायाबो मेथामेटिक्सनि पोस्ट ग्रेजुएट गल्ड मेडेलिस्टमोन आरो गंसे आईआईटी कचिं इन्स्टिट्यूटआवबो मावोमोन पुलिसआ दा बिसोर सानैखौ फिसाजो सानैखौ बुथारनायनि दायाव हमबाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेशन सौफैयो ब्राजिलाव मोनसे फ्लाइट एक्सिडेन्टजों 7 सुबुंनि जिउ खहा जादों बे फ्लाइटआव पाल्मास फुटबल क्लाबनि प्रेसिडेन्टजों लोगोसे 4 फुटबल गेलेगिरि आरो सासे पाइलटआ जिउ गोमादों
खौराङाव मोननाय बायदिब्ला बे साब्रै फुटबल गेलेग्रानाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादोंमोन। बेनिखायनो पाल्मास फुटबल क्लाब हान्जानि माखासे गेलेगिरिफोरनिफ्राय आलादायै गुबुन फिसा फ्लाइटजों थांदोंमोन। बेयावनो फ्लाइटनि टेकनिकेल जेंना जानायनि थाखाय बिरख्लायनाय समावनो फ्लाइटआ हरखाब हायाव गोग्लैदों आरो बे दुखुनांथाव जाथाया जानो मोन्दों। मख'नो गोनांदि बिथांमोनहा गयानिया होननाय जायगायाव फुटबल गेलेनो थाखाय थांदोंमोन। थांबाय थानाय समावनो बे जाथाया जादों। अनलाइन भिडिअ गेम गेलेनानै मोजां मोनग्रा बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। दिनै सुबुंखान्थि सानाव भारतावनो बानायनानै दिहुननाय अनलाइन गेम फौजिखौ रिलिज खालामगोन। एनकर गेम्स कम्पानिजों दिहुनजानाय फौजि अनलाइन गेमआ रिलिज जानायनि सिगांनो गुगल प्ले स्ट'रआव बेनि प्रि रेजिस्ट्रेशनआ 5 मिलियननिबो बारा होननानै मिथिनो मोननाय जादों। फौजि अनलाइन गेमआ इन्डियान सल्जारफोरनि जिउनि सायाव बानायनाय जादों, जेराव बिथांमोनहा हादोरनि रैखाथिनि थाखाय सिमाफोराव गाव गावनि जिउखौ बावसोमनानै दावहा नाङो। बे अनलाइन गेमनि गिबि एपिसडआ लादाखआव जानाय गलवान भेलिनि सायाव बानायनाय जादों, जेराव चाइनिसनि 40 जवानफोर आरो इन्डियानिफ्राय 20 जवानफोरा जिउ खोमानो गोनां जादोंमोन। इन्डियान आर्मी आरो चाइनिज आर्मीनि गेजेराव फिन दावहा। बे जाथाया सिक्किमनि नाकुला सेक्टराव जादों। चाइनिज आर्मीया सिक्किमनि नाकुला सेक्टराव सिमा बारनानै भारत फारसे बारबोनो नागिरनायावनो इन्डियान आर्मी आरो चाइनिज आर्मीनि गेजेराव नारा-नाथार जादों। खौराङाव मोननाय बायदिब्ला बे नारा-नाथार जानाय जाथायावनो चाइनिज आर्मीनि 20 जवानफोर आरो इन्डियान आर्मीनि 4 जवानफोरा जोखोम जादों। उनाव लकेल कामान्डारफोरनि सावरायलायनायनि गेजेरजों थासारिखौ सामलायनो हादों। मख'नो गोनांदि जाथाय जानायनि सानसे सिगां इन्डिया आरो चाइनानि सिमाखौ लानानै सानजा लादाखनि मल्ड' बर्डार पइन्टआव इन्डिया आरो चाइनानि गेजेराव कामान्डार लेभेलनि सावरायलायनायबो जादोंमोन। दिनै 26 जानुवारि सुबुंखान्थि सानाव हादरनि थाखाय गावखौ बावसोमनाय माखासे रैखाथि बिफानाव मावग्रा बिथांमोननो बान्था होनाय जागोन। इउनियन हम मिनिस्ट्रिया बे बान्थानि थाखाय मोनसे फारिलाइ दिहुनबाय। आसामनिफ्राय बे माननि मेडेलखौ क'क्राझार जिल्लानि DIG भाय'लेट बरुवा बिथाङा मोनगोन। आसाम सोरखारा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि भाय'लेट बरुवाखौ क'क्राझार जिल्लानि DIG महरै थिसनदोंमोन। बिथांखौ प्रेसिडेन्ट्स पुलिस मेडेलनि थाखाय सायख'नाय जाबाय आरो बिथांनो दिनैनि सानाव बे बान्थाखौ होनाय जागोन। बिथांनि अनगायैबो आसामनिफ्राय 13 पुलिसफोरा पुलिस मेडेल बान्थाखौ मोननो हागोन। बिथांमोननि अनगायैबो CRPFनिफ्राय एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर महनलाल बिथांनोबो प्रेसिडेन्ट्स पुलिस मेडेल फर गेलेन्ट्रि एवार्डखौ होनाय जागोन। 2019 मायथाइनि फेब्रुवारि दानाव पुलवामायाव उदखारिनि गाग्लोबनायाव 40 जिउ गोमादोंमोन। बेनि मादाव बिथां महनलालाबो सासेमोन। बे जाथाय जानायनि सिगां सासे उदखारिया गारियाव 200 केजिनि बेफ्रुग्रा लानानै फैनायखौ बिथां महनलालानो गिबिसिन नुग्रोदोंमोन आरो गारिखौ लाखिनो थाखाय थिनदोंमोन। गारिखौ लाखियैयाव बिथाङा उदखारिनि गारिखौ होसोदोंमोन आरो उनाव गारिखौ लाखिथारियाव गावनोबो गोनां जादोंमोन। नाथाय उदखारिया गारिखौ लाखियालासे CRPFफोरनि खारबाय थानाय गारिफोरनि गेजेराव हाबखावनानै बेफ्रुग्राखौ बेफ्रुहोदोंमोन। बे जाथायाव बिथां महनलालाबो जिउ खोमानो गोनां जादोंमोन। बिथांनि गावखौ बावसोमनानै गुबुनखौ रैखा खालामनो थांनायाव जिउ खोमानांनायनि थाखायनो बे प्रेसिडेन्ट्स पुलिस मेडेल बान्थाखौ होनाय जागोन। बिथांमोननि अनगायैबो गोबां रैखाथि बिफानाव मावग्रा बिथांमोन जाय साहसनि खामानि मावबोदों बिथांमोननोबो बे मेडेलखौ होनाय जागोन। दिनै सुबुंखान्थि सानाव आबादारिफोरा ट्रेक्टर लानानै रेलि खालामगोन। आबादारिनि 3 बिलखौ लानानै आबादारिफोरनि सोमावसारनाया दासिमबो जोबनानै थाङाखै। बेखौ लानानैनो दिनै दिल्लीनि सिमाफोराव आबादारिफोरा गं 14,000 ट्रेक्टर लानानै हानजा सुरगोन। गिबियाव दिल्ली पुलिसआ बेनि थाखाय गनायथि होआखैमोन, नाथाय दा गनायथि होबाय। मख'नो गोनांदि दिल्ली सिमानि 3 राजा लामाफोरावल' ट्रेक्टरजों हानजा सुरनायखौ गनायथि होदों। सिंघु सिमायाव 5,000 ट्रेक्टरा 12 किल'मिटार गोजानसिम हानजा सुरगोन। टिक्री सिमायाव 8,000 ट्रेक्टरा 13 किल'मिटार गोजानसिम हानजा सुरगोन आरो गाजीपुर सिमायाव 1,000 ट्रेक्टरजों 46 किल'मिटार गोजानसिम हानजा सुरगोन आरो गंसे ट्रेक्टराव ड्राइभारखौ लाफानानै 7 सुबुंफोराल' गाखोनो हागोन। बेनि अनगायैबो पान्जाब रायजोनि सासे आबादारिया प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि बिमा हिराबेन मदि बिथांनिसिम आबादारि 3 बिलखौ लानानै लाइजाम लिरहरदों। सोरखारजों आबादारि बिलखौ बोखारनो थाखाय गोबां खेब सावरायलायनायावबो सोरखारा 3 बिलखौ बोखारनानै होयिखौ लानानै हिराबेन मदि बिथांनिसिम लाइजाम लिरहरदों, जाहाथे बिथाङा लाइजामखौ फरायनायनि उनाव फिसाज्ला प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि गोसोखौ सोलायहोनो हायो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।